खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे सप्तानि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै नैबे अरुणोदय स्किमनि फैसा मोनगोननि बागैबो, दंफां गायनायनि 25,000 फैसा मोनसिगोननि बागै, रेशन कार्डनि जोहै दालि सिनि संख्रिजों लोगोसे जानाय थाव मोननाय, सापात मोनफानाय, दा बेखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों। दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै दायो फैसा मोननो हागासिनो दङ, दा नोंथांमोना संग्रा गेसनि थाखाय 250 थाखा फैसाबो मोननो थांगासिनो दङ। दा बेखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों। आरो बिनिफ्राय जोंनि नैबे बिटिसिआव 2 लाख फैसानि एप्लाइनि बागैबो आं खोन्थाहरनो सानदों। आरो बिनिफ्राय रेशन कार्डनि, जब कार्डनि गोदान एप्लाइनि बागैबो, CM ट्रिपल S स्किमनि एप्लाइनि बागैबो आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायबानो माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेटखौ नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनाय थाग्रोबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे सरकारि फायखानानि बागैनो आपडेट खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोननिसिम एसे उनावनो जोंहा जिअ' टेगिं बायदिसिना जासिगोन फैसा सोनायनि सिगाङावनो। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सरकारि फायखानानि थाखाय एप्लाइ खालामना दोननाय, दा नोंथांमोना निसय सरकारि फायखानानि फैसाखौ मोननो हासिगोन। जायफोर नोंथांमोना जेनेबा सिगाङाव गिबि किस्तिनि फैसाखौ मोननो हाबाय 9,000खौ, दा नोंथांमोना 3,000 फैसा मोनबावगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ एसे उनाव मोननो हासिगोन। आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव दंखायो, दा जोंहा भेरिफिकेसन प्रसेसा जाफिनदों होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन। दा नोंथांमोना भेरिफिकेसन प्रसेसआव साक्सेसफुलि नोंथांमोना भेरिफिकेसनखौ खालामना हरबायबा नोंथांमोनाबो नैबे गिबि किस्तिनि 9,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। गासै नोंथांमोना सरकारि फायखानाखौ बानायनो थाखाय 12,000 फैसा मोननो हायो। दा बेनिखायनो नोंथांमोना 9,000 फैसाखौबो मोनग्रोनो हागोन। बिनि उनाव नोंथांमोना एसे बानायबासो नोंथांमोना 3,000 बाखिखिनि 3,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन। दा बेनिफ्राय नैबे PM उजाला स्किम 3.0, दा बे स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनो सोलिगासिनो दङ। जायफोर नोंथांमोना सिगाङाव नैबे PM उजाला स्किमनि जै नोंथांमोना संग्रा गेसखौ मोनाखैमोनबा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। PM उजाला स्किमनि जै नोंथांमोना गेसखौ मोननो हायोबा नोंथांमोना होगासेयाव 300 खरि साबसिडिबो मोननो हायो। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ। दा बेनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि जोहै नोंथांमोना जा माबा मोननांगौमोन, मा होनो 250 थाखा नोंथांमोना फैसा मोननांगौमोन, बेखौ जानुवारि मासाव नोंथांमोना मोननांगौमोन। नाथायबा बेखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा नोंथांमोननिसिम सोना होआसै। खोथाल'सो नोंथांमोननिसिम होदोंमोन जे थांनाय जानुवारियावनो जों सोगोन होननानै, नाथायबा बिथांमोना सोआसै। दा बेनिखायनो नोंथांमोना एसे उनावनो, जोंनि नैबे बिटिसिनासो उनाव जासिगोन, मानो होनोबा आसामनि, जोंनि बिटिसिनि बाहेरनिया मालाय एप्लाइ खालामनो जोबजोब्बाय। नैबे 250 फैसानि थाखाय 2,500सो होनलायलांसिगोन आंहा। 250 थाखा फैसानि थाखाय एप्लाइ खालामनाया जोंनि बिटिसिनि बाहेरना जोबजोब्बाय। दा बेनिखायनो बिथांमोना एसे उनावनो मोननो हासिगोन गेस सोबानो 250 थाखा फैसाखौ। दा बेनिफ्राय जोंनि नैबे बिटिसिआव बिनि थाखाय एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ। नोंथांमोना फर्म मोननो थांगासिनो दङ। नैबे नोंथांमोना LPG गेस सोबानो, जायफोर अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरिफोर, नोंथांमोना 250 थाखा फैसा मोननो थाखाय नोंथांमोननिसिम जोंहा फर्मा फैनो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन। फर्मखौ नोंथांमोना बोरै मोनगोन बायदिसिनाखौ, दा बोरै फिलआप खालामनांगौ आं बिनि बागैबो खोन्थाहरगोन। दा बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना नोंथांमोना लाखाबानो जाबाय। दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना माइरंखौथ' फ्रियाव मोननो हायो। दालि सिनि संख्रि, बिनिफ्राय जानाय थाव 1 लिटार नोंथांमोना फ्रियाव मोननो थांगासिनो दङ। एसे उनावनो सरकारखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय, मेनि 11 थारिखनि उनावसो जागोन। जानो हागौ खोमा मेनि 12 थारिख नङाबा 13 थारिखहालागै बिथांमोना समायखेरा लानो हागौ। सरकाराव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिना मोननो हागोन दालि सिनि संख्रि, बिनिफ्राय जानाय थाव 1 लिटार, बिनिफ्राय एसे उनाव नोंथांमोना सापात 1/2 केजिबो मोननो हागोन। दा जिखियानो जाया मानो सरकार फैखांनायनि उनावनो नोंथांमोना बेखिनि बुस्थुफोरखौ फ्रियाव मोननो थांगासिनो दङ। दा बिनिफ्राय नैबे बिटिसिनि 2 लाख फैसानि एप्लाइबो जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दङ। नैबे मेयाव जायाबाबो जुन मासाव जोंहा जानो थांगासिनो दं। नोंथांमोननिसिम खोथा होखादोंमोन नालाय जे इलेक्सन जोबनाय लोगो लोगो जोङो एप्लाइखौ लागोन होननानै। दा बेनिखायनो मे मासाव जुदि एप्लाइया जायाबाबो नोंथांमोना सानना लाबानो जाबाय जुन मासाव जानो थांगासिनो दङ। सानना लाबानो माने जाखासिगोन आरो नोंथांमोना बे मास मोननैनि बिथोरावनो एप्लाइ जागोनखौ मिथिना मोननो हागोन। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना स्किल सार्टिफिकेटआ दंमोनबा नोंथांमोना बहा दोनखो फात्ता गैलाबा नागिरनानै रेडि खालामना लाखादो डकुमेन्टसफोरखौ, जाहाथे एप्लाइ जानाय लोगो लोगो नोंथांमोना गासिबो एप्लाइखौ खालामनो हायो। दा बिनिफ्राय रेशन कार्डनि जोंहा गोदान एप्लाइबो जानो थांगासिनो दं। एसे उनावनो जोंहा रेशन कार्डनि गोदान एप्लाइ जासिगोन। मानो होनोबा अरुणोदय स्किमनिबो जोंहा गोदान एप्लाइ जासिगोन नालाय। दा बेनिखायनो नोंथांमोननियाव रेशन कार्डआवथ' थानो नांगोन अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय। दा बेनिखायनो
नैबे रेशन कार्डनि जोंहा गोदान एप्लाइ खालामनाया जासिगोन जायफोर नोंथांमोना रेशन कार्ड गैया नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो थाखाय रेडि जानानै थाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम आपडेट हरगोन एप्लाइ जानाय लोगो लोगोनो बारा गोबाव गैखाला बे मास मोननै मास मोनथामनि बिथोरावनो जोंहा एप्लाइ खालामनाय जागोन आं बोरै एप्लाइ खालामनो नांगौ आं बिनि बागै एसे उनाव भिडिअ लाबोगोन दा बेनिखायनो चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना लाखा दा बिनिफ्राय नैबे जब कार्डनि एप्लाइ दा जब कार्डनि एप्लाइखौ नोंथांमोना एसे उनावनो एप्लाइ खालामनो मोनसिगोन मानो होनोबा नोंथांमोननिसिम रादाय होदों जोंनि नैबे आसामाव गासै 15 लाख मानसिफोरनो सरकारि न'खौ होबावसिगोन होननानै दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रानो सरकारि न'खौ मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना खोनाखादों गासै 30 लाख ना 40 लाखनि खाथियाव मानसिफ्रा सरकारि न'नि थाखाय गोदानै एप्लाइ खालामबावदों होननानै दा बेवहाय 15 लाख गाहाम मानसिफ्रा सरकारि न'खौ मोननो हाबावोबा अब्ला नोंथांमोना सानना नायदो 50%आनो जुदि 30 लाखआ एप्लाइ खालामबायबा 15 लाखआथ' मोनगोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम रादाय होखाबाय दा बेनिखायनो आधा 50% मानसिफ्रानो सरकारि न'खौ एप्लाइ खालामनायफ्रा मोननो थांगासिनो दं दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रानो मोनगोन दा बे सरकारि न'खौ नोंथांमोना बोरै मोननो हागोन नोंथांमोनाथ' बयबो जब कार्ड गैयालासिनोबो एप्लाइ खालामनानै हरदों नालाय एप्लाइ खालामनो नोंथांमोननिसिम खाबुखौ होदोंमोन दा बेनिखायनो नैबे जब कार्ड गैयाबा नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो हानाय नङा दा बेनिखायनो सरकारा नैबे जब कार्डनि जोंहा एप्लाइ खालामनायखौबो एसे उनावनो खालामसिगोन दा जायफोर नोंथांमोना जब कार्ड गैया नोंथांमोना एसे उनावनो बयबो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो हायो मानो होनोबा नोंथांमोना फैबाय थानाय 5 बोसोराव 15 लाख मानसिफ्रा सरकारि न'खौ मोननो थांगासिनो दङ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सरकारि न'खौ मोनाखै नोंथांमोना गासिबो जब कार्डखौ गिबियावनो एप्लाइ खालामना लाग्रोदो आरो सरकारि न'नि जोंहा एप्लाइ खालामनायाबो जोंनि नैबे बिटिसि एरियायाव आरोबाव गोदानै एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननिसिम खाबुआव फैनो हागौ दा बेनिखायनो जब कार्डखौ जिखियानो जाया मानो बानायना नोंथांमोना बयबो लाबानो जाबाय एसे उनाव जेब्लानो एप्लाइ जागोन आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामनानै खोन्थाहरगोन आरो बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम जब कार्डखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ आं बिनि बागै बे भिडिअ लाबोना नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दा बेनिफ्राय नैबे CM ट्रेभेल स्किमनिबो जोंहा एप्लाइ खालामना जासिगोन गासै 10 लाख मानसिफोरनो बिथांमोना फैसा होनो थाखाय रादाय होबाय 5 लाख करि नोंथांमोना इलेक्शननि मेनिफेस्टोखौ नायखादोंमोन जानांगौ जायनि जोंहा एप्लाइ खालामनाया एसे उनावनो जानो थांगासिनो दङ नैबे CM ट्रेभेल स्किमनि जाय नोंथांमोना सासेयाव 5 लाख करि फैसा मोननो थांगासिनो दङ गासै 10 लाख मानसिफ्रा दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रानो नैबे CM ट्रेभेल स्किमनि जायबो फैसा मोननो थांगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना माबा मोनसे माबायाव नोंथांमोना रोंगौथि दङबा नोंथांमोना कारपेन्टारानो जा सोरबा प्लाम्बारानो जा बायदि बायदिनि नोंथांमोना खामानियाव बाहायनो सानदोंबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन गोबाङानो नोंथांमोना सोरबा फट'ग्राफियाव नोंथांमोना गोसो दङ बायदि बायदि नोंथांमोना खामानियाव गोसो दङ दा जिखियानो जाया मानो फिजारियानो जा बायदि बायदियावनो नोंथांमोना CM ट्रेभेल स्किमनि जाय नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन एफा एनै कुइसनल'सो जोङो इन्टारभिउ जायो दा बेखौ नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा नोंथांमोना मोननो हाखायो बांसिनानो नोंथांमोना मोननो हायो नाथायबा बैसोआ बेनो आरो 28 बोसोर नोंथांमोना जानाय जानांगोन 28 बोसोरनि गोजौनियासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाखाबाय एसे उनावनो जोंहा एप्लाइ खालामना जानो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय नैबे दंफां गायनायनि नोंथांमोना मिथिखागौ जोंहा केमेरा साफायना दाखालि बावै जानानै थांबाय निस्सय नोंथांमोना बयबो केमेराखौ साफायना हरजोबबाय जानांगौ नोंथांमोना बिजनेस लेटाराव मा लिरनायमोन मा बायनानै एबा मा फालांगि नोंथाङा मावनानै जागोन नैबे 10,000 फैसाखौ मोननानै नोङो मायाव बाहायगोन बेखौ नोंथांमोना माने मायाव बाहायखो नोंथांमोना बेखौ फट' साफायना निस्सय खोन्थाहरबाय जानांगौ दा बेनिखायनो नैबे 25,000 फैसाखौ नोंथांमोना एसे उनावनो मोननो थांगासिनो दं जायनि थाखाय जोंहा एप्लाइबो जागोन आरोबाव जोंहा जिअ' टेगिं बायदिसिना जाबावगोन भेरिफिकेसन बायदिसिना जाबावगोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दं एसे उनावनो बिनि बागैबो नोंथांमोना आपडेट मोननो हागोन मानो होनोबा चिफ मिनिस्टार बिथाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा चिफ मिनिस्टारनि समायखिरा लाखांनायनि उनावनो सरकाराव बिथांमोना फैनायनि उनावनो प्रेस कनफारेन्स नोंथांमोननिसिमथ' बिथांमोना खालामखागोन दा बेनिखायनो फुरा बिनि गासिबो आपडेटखौ नोंथांमोननिसिम हरजोबगोन गासिबो बेनिखायनो चेनेलाव नोंथांमोना आपडेट थाबाय था नोंथांमोननि थाखाय गोबां स्किमफोरनि आपडेटआ एसे उनावनो फैनो थांगासिनो दङ गासिबो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखायोबा जायफोर नोंथांमोना जब कार्ड रेशन कार्डआनो जा अरुणादयानो जा बायदि बायदिनो नोंथांमोना मुलाम्फाखौ डाइरेक्ट सिदाय मोननो हायो बिनि थाखाय माने नोंथांमोना सिदाय मोननो हागोन आरो दा बेनि थाखाय माने चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना लाखा दा बेखिनियावनोमोन नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुंसा नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालाम आरो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो स्किमफोरनि आपडेट मोनबाय थानो हायो जायफोर नोंथांमोना दासिमबो भिडिअखौल' नायो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लालाखैबा नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय नोंथांमोना भिडिअफोर नायो जेला नोंथांमोना चेनेलखौबो बयबो साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय आङो खावलायनाय थाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों